Hai लोगोफोर खुलुमबाय गोबाव समनि उनाव दिनै बरायबाय मिस्टार कबिन ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ ना आं फोथायो दिनै जों खिथिगोन मोनसे एक्सपिरियेन्स फिसाफोरनि आरोना बारला बारसि जा बारनो हायोखौ दिन्थिगोन आरोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायब्ला मोनबाय गेजेराव स्क्रिप्ट खालामनाङा मानोमा स्क्रिप्ट खालामा बिथांमोना मा खालामनो नागिरदोंमोन नोंथांमोना मिथिनाय नङा बिथांमोना नै रेडि जागासिनो नाय बिथांमोना बारगोन नायबानो जाबाय आरो बिथांनो टायार मोनसे दङ बिथांखौ गोबां इलिर जागोन 40सो जागोन इलिर बेखौ बिथांमोना थिखांनो खारगोन आरोना थिखांना खारनो हायो ना हाया नायनोसै माने एक्सपिरियेन्स नायगोन आरो बिसोरनि बारनाय खारनाय लोगोसे गोबाव जाबायमोन भिडिअ एगारनो हायाखैमोन सम मोनाखैमोन आरोना जोंहा खासे बारनोसै बारहोग्रोनोसै दे एक्सन ओ मागो ओ मागो से बारनोसै एक्सन इया नाय बिथांमोना हायो माने नोंथांमोना हायाबा जानला मानला बारनाङा माने गथ' सथ' माबाफोर क्रेक जायोब्ला आं इसोरो जागोन आरोना बिथाङा बुकडाउन खालामोलै इया जेनेरेसन बर'नि माने सोलोंहांदो आरो इसोरो दा ये से आर्मी इंडिया आर्मी बनने का तैयार हो रहा है रे बाबा बच्चा बच्चा भी लगाओ रे बाबा ओ तिनी पास ओ माय गॉड नाय बिथांमोना बर'नि आर्मी जानो थाखाय रेडि जागासिनो उनाव लासे ओ ये चुपार मोजां नुदो लागाव जोंनि खासेयाव आरो ओइनो टायारखौ थिखांनो बुकडाउन खालामनो बा 40 केजिखौ आव ओ नायलाय वाव सुपार बडी यस नोंथांमोना हायाब्ला बिदि खालामनाङा नोंगो सिङा दुखु मोनगोन हायाब्ला खालामनाङा दै भिडिअ नायग्राफोर Wow my la क्या बार है रे बाबा भागो एक्शन ओ मागो क्या बार है रे बाबा ओ माय गॉड तुरुला ओ या हैंडल सिंगे रे बाबा ang sendela coba 2 3 go ये भागो रे भागो ये भाग रहा है रे बाबा ओ भागो पीछे मुड़ो भागो रे बाबा भागो my god ये my god ये जाबाय आर्मी ट्रेनिंग का इस न माने आर्मी ट्रेनिंग नङा आरो बिबिदि आरोना मानबाय होदो इसोरखौ नायदो आरोना ओ चुपार मोजां जादों यस आगे बढ़ो जय आगे बढ़ो बाबा ये वाला है ये ट्रेनिंग बच्चा भी जानता है रे बाबा चबा उजा ये मागो तुरुला वो मागो यस ऐसा गलती कभी नहीं करना कभी लग जाएगा गल में चोरा आप लोगों को देखना तो ये बंदा अभी माने बिथाङा जोगोन आरो आं बारा हिन्दी रोङाथ' एसे सोलोंहांनायसो दे बिथाङा जोसिगोन नाय जों नायलाबानो जाबाय वो मागो ओइ बा ये वाला एक्चुअली अच्छा है इसका बाल अच्छा है रे बाब दायो जोङो बिथांमोनखौ लं जाम्प बारहोनो रेडि ना यस बिथांमोना दायो लं जाम्प बारसिगोन एक्शन ओ माय गॉड बिथांमोना लं जाम्प बारबाय नाथाय जों आगोलनिफ्राय खिथिनोसै ओ माय गॉड ये बंदा भी ऐसा बारना है रे बाबा वो मारा उसकी भी इतना बारना है रे बाबा वो मागो बार नाय बिथाङा बारसिगोन ये कुपं नाथाय नोंथांमोना हायाब्ला बिदि बारनो जुजिनाङा दे बिथांमोना हानायखौसो बारनो दों आङो बारदो वाव 10 फुट हाय लोगोफोर दिनै जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांबायब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावखा नोंथांमोन ओ जाम्पिं ओ मागो तुरुला up down up down up down up
Down. Up. Down. Up. Đi thầy ở đó. Vào đây này các bạn nè. Master ini kalian jangan gitu udah bye. Bye nih. Ini video एसेनोसै जुदि भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना कमेन्ट होनो दाबावहा लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो दाबावहा नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ मोनबाय थागोन माने गोदान भिडिअ मोनबाय थानायनि थाखाय